सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि 32 बोसोरसालिया जथुम्मानि खामानि मावनाया 90% जाफुंबाय। बे हाबाफारिखौ 4 आरो 5 नभेम्बराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन 3 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव। बे हाबाफारिखौ गासै गंबा गामिनि बानजायनायाव 1 नं महनपुर, 2 नं महनपुर, 3 नं महनपुर, सुमापारा आरो माजगाव कसारि बानजायाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय, बुलुर बादायलायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों होननानै बानजाय आफादनि आफादगिरि दिपेन गयारि आरो सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राजु बसुमतारिया फोरमायदों। सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राजु बसुमतारि सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि 32 बोसोरसालिया जथुम्मानि हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायदों। दख'रा खौसेथि बर' गिबि गिबियावनो गासैनिबो साबायखर बावहरबाय। दा बेवहाय जोंनि सानजा सानजा नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि दख'रानि जायनाखि 32 बोसोरसालिया जथुम्मा, बेवहाय जोङो दिनै 3 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथारावहाय साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लादों 4 आरो 5 नभेम्बरावहाय। दा बेवहाय जोङो गिबि सानावहाय जोङो बुलुर बादायलायनाय आरो बेजों लोगोसेनो जोङो गुदि फरायसालिनि सावगारि एरनायजों लोगोसे खन्थाइ आवरायनाय, बेनि उनावहाय जोंना डेलिगेट जागोन। गिबि साना हाबाफारिया बेखिनियानो। आरो अखानायैहाय जिथु 5 अक्ट'आवहाय गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा फिरफिला बिरहोनाय थाबाय, बेनि उनाव जोंहा गोथैसो बावनाय, बेनि उनाव जोङो थोंजोङैनो जोंना गेवलां मेला जागोन। गेवलां मेलाव सोर सोर आलासि महरै बाहागो लाफैगोन? गेवलां मेलाव जोङो बेखुंगिरि महरै जोंनि BKWSC नि चिफ मानगोनां मिनिस्टार बसुमतारि सारा जोंनि गेवलां मेलखौ बेखेवना होफैगोन। आरो गाहाय आलासि महरै जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि आफादगिरि मानगोनां मन'रन्जन बसुमतारि सारा फैगोन। बेजों लोगोसेनो जोंहा थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबैहाय जोङो जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आफादगिरि बिथां राथिराम बसुमतारि, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि हिरण्य सरगियारि आरो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां फुलेस्वरि दैमारि बिथांमोनखौ जों थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै लादों। आरो हांख्रायजानाय आलासि आरो माननि आलासि हिसाबै जोंहा गोबां आलासिफोरखौनो जोङो सेन्ट्रेलनिफ्राय, जिल्लानिफ्राय, ओनसोलनिफ्राय लानानै जोङो गासिखौबो लेंहरजोबनाय जादों। नैबे जथुम्मायाव थान्दै मेलनि गेजेरजों बिबाननि सोलाय सोल' जागोन? औ, बे थान्दै जोंना 2 बोसोरजों बिबान सोलायनाय जायो। दा देग्लाय जोंहा बिबान सोलायनायनि हाबाफारि दङ। आरो बेवहाय जोङो डेलिगेटआवनो जोङो जिहेथु समाजारि जेंना, बेनि सोमोन्दै जोंहा बुंथिनो थाखाय बुंथि लाखिनो थाखाय जोङो डेलिगेटनि गेजेरजों जोंहा आनफेडेड लखिमपुर जिल्ला BLT नि मानगोनां चेयारमेन सानसुमा बसुमतारि बिथांखौ आलासि महरै हांख्रायनाय जादों। आरो सोलोंथाइखौ लानानै सावरायनो थाखाय जोंहा मानगोनां फागुन मोसाहारि SP गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि बिथांखौ जों आलासि महरै लिंहरनाय जादों। बिबान सोलायनाय जागोन जोंना जिथु 2 बोसोरारि, 2 बोसोराव जोङो बिबान सोलायो, देग्लाय जोंना बिबान सोलायनाय जागोन। रायजो राजाखौ जोङो गिबियाव आङो साबायखर बावदों। जोंनि सानजा सानजारि नोगोरनि सिङाव दख'रानि सिङाव जोंहा 40खान गामि दङ। बे 40खान गामिया जोंखौ गामिनिफ्राय एसे एसे जिहेथु अनसुंथाइ हरदों, बेखौ जोङो गिबियावनो जोंनि 40खान गामिनि गासिबो न'खरसे जोंनि दख'रानि जानानै जोङो साबायखर बावग्रोबाय। आरो खावलायगोन बे गेवलां मेलावहाय जोंहा गोबां बेसेन गोनां बिबुंथि लाखिगोन जोंहा आलासि बिथांमोना, बेनिखायनो फैनानै गासैखौबो बाहागो लाफैनो थाखाय दख'रानि जानानै आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। गिबि गिबियावनो आङो रादाबगिरि नोंथांमोननिसिम आरो रायजो राजा नोंथांमोनसिम आं खुलुमग्रोनाय थाबाय। फैगौ 4, 5 आरो 4, 5 अक्ट' खालाराव खुंनो लानाय जा सानजा सानजारि नोगोरनि UBPO नि खुंनो लानाय हाबाफारिया जोंहा फ्राय थामथिम जाबाय होननानै हमना लाजायो। आरो जोङो रायजो राजानि हेफाजाबजों। फ्राय खुंनो हागोनखौ आसा खालामबाय। बेनिखायनो आं खावलायो, जाहाथे बै सानखालि 4 आरो 5 अक्ट'खालि जोंहा रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे मेलखौ जाफुंहोयो, आं बेखौनो खावलायनाय थाबाय। नोंथाङा मिजिं खालामो? आं आसा खालामो फ्राय 3000नि गेजेराव रायजो राजाफ्रा बेहाय ज' जागोन। बे जथुम्माजों लोगोसे माबाफोर आयदाफोर लाफादों नामा? बेहाय लादो जोङो 4 अक्ट'खालि जोङो गुदि फरायसालिफोरनि सानजा सानजारि नोगोराव जेसेबां फरायसालि दोङो, बै फरायसालिफोरनि गथ'फोरनि बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय, सावगारि एरनाय आरो लोगोसे जोलुर बादायलायनाय, बुलुर बे आयदाखौबो जों लानाय जादों।